मा बिमामोन बियो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुटेटे महरखौ लानाय ना आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नाय नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थुदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै ओमफ्राय नै लोगोफोर फान्थावजों आलु इनिफ्राय लोगोसे सयाबिन ओमफ्राय बुट लगाय गथाय संबाय आरो दिनैथ' माने जेबो जायानो लोगो नालाय लोगोफोर ओमफ्राय बिराद आथुर बिथुरसो माने संफैनाय जाबाय ओंखायनो माने आङो आथुर बिथुर हां थोनो जालायलांगोन ओरै होननानै भइसखौनो उनाव होबाय थासिगोनहाय आङो ओरै होननानै भइसखौनो होनाय जाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय माने बिराद आथुर बिथुरबाय आंनाबा भिडिअ लानायानो जालायलाङाहाय लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो आरोना सिदा सिदि माने नोंथांमोननो मोननायखौल' देखायबाय आङो दिनै मिरामिसबो नालाय जिहेथु बेखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै आङो डाइरेक्टनो मोननाय संनायखौल' देखायबाय आरो लोगोसेयानो भइस होनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि दामोन आङो माने बिराद दिनै बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजोंसो माने भिडिअखौ लानाय जाबाय ओंखायनो माने भइसखौनो उनाव होबाय थासिगोन होननानै भइसखौनो होनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो निरामिस ओंख्रिया आंना बरिया टेस्टि नुखाबाय आरोना न'निनो फान्थाव नालाय लोगोफोर दसेनो रेबे मोनलाङो आरो मोनबायबो आरोना लोगोफोर जि बरियानो फैबाय लोगोफोर ओमफ्राय फैनानै आथुर बिथुर संबाय खावबाय लोगोफोर माने संनायखौनो आङो देखायनोनो सोलाबासै आरोना ओमफ्राय आथुर बिथुर माने खारां बारां जायो होननानै भइसखौनो माने एसे होना होबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय बिराद खामानि दिनै खामानि आङो सालबारि थांना फैबाय आरोना लोगोफोर सालबारियाव थांबाय ओमफ्राय नै सालबारिनिफ्राय खामानि फिसा लानानै थांबाय ओमफ्राय मावबाय लोगोफोर एकदम उपाय गैया आरोना मावाबाबो जाया दा दिनैसो माने मा होनो गुड निउस ना लोगोफोर गुड निउस मोनफैबाय नालाय लोगोफोर गुड निउसखौनो माने फुरा खालामना लायाबा उनाव आरो गाफ्रावबाबो मोननाय नङाना ओमफ्राय नै पापर एवबाय खथे माबार नै लोगोफोर रावबो फाग्लाया बिदि पापर एवा आंसो एवो नै फाग्लिया पापरानो इनो जाबाय फाग्लायाबो जानाय नङाहाय लोगोफोर नै आथुरजोंनो माबायदि एवना लाबाय आं नै बबेबा मोनलायाखै इनो जाबाय एकदम जासाबो दिनै एकदम आथुर बिथुर लोगोफोर गोथाव नङाबाबो अरजाला आरोना ओंख्रि ओंखाम जाबानो जासिगोन इसे गरम मोनस्रोलायबाय आरोना लोगोफोर आङो सालबारियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय नै बे बुस्थुनि थाखाय थांदो आरोना लोगोफोर नै बे जाबाय माइरं कार्ड लोगोफोर रेसन कार्ड आंनाव माने रेसन कार्डआनो गैयामोन लोगोफोर नाम्बाराल' दंमोन बे नाम्बारजोंहाय माने अरुनदय मोना ओरै होननायखाय ओमफ्राय लोगो नै बेफोरबायसा कार्ड बानायनांगौ होननायखाय लोगो अनलाइन खालामहैबाय आङो आथुर बिथुरनो गारि मटरबोथ' गैखाया नालाय लोगोफोर होख्लायलांबाय साइकेलजोंनो ओमफ्राय गोलोमस्राव बोलायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आंबो अरुनदय मोनसिगोन आरोना नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै लोगोफोर आं खिन्थु अरुनदय मोनसिगोन आरोना आंबो सासे मालिक जानो मोनसिगोन अरुनदयनि बिराद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर फुङावनो माने अरुनदयनि फर्म मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों मालायफोरखौसो माने खोनाबाय थायोमोन आरोना भिडिअफोराव आंहा अरुनदय मोनबाय ओमफ्राय सोरबा बायसाया माने अरुनदयनि फर्म होदो माबा होदो ओरैनोबाथाय आंहा बिखाखौ ख्लाब मोनोमोन आरोना लोगोफोर अरुनदय आंहालाय माथो मोनाखै होनना ओमफ्राय फुङावनो बिराद मोजां मोनदो गोसोखौ गोजोननाय मोनदो ओमफ्राय फुंनिफ्रायनो खारदावनाय नै बुस्थुनि थाखाय लोगोसे माने पासपर्टबो गैयामोन नालाय पासपर्टबो खालामना लाबोफाबाय ओमफ्राय नै इखौ खालामना लाबोबाय आरोना लोगोफोर आथुर बिथुरसो माबायाव नांगौमोन ना दा लेखा मोनासै नालाय अरुनदयाव नांगौमोन ओमफ्राय आङो नाम्बारखौल' लाना थांदो ओमफ्राय नांगाबा होनबाय इ नाम्बारल'सोलाय मा जानो इयाव एख'आनो गैया ओरै होननानै ओमफ्राय नै बिदि ओंखारजोब्बाय अनलाइनाव सब दंजोबो आरो दा इयाव हौवानि नाम दं ओमफ्राय एड्रेस दं ओमफ्राय दहाय लांनाया एड्रेसबो गैयामोन अनलि नाम्बारल'मोन ओमफ्राय इयाव हाबो ओरै होनबाय अरुनदयखौ नों मोननाय नङा इदिबा ओरै होनबाय लोगो थांबाय गोलोमस्रावलायनाय साइकेल सलायलांबाय ओजाहा लोगो हमहैबाय माबाखौ मान्दारखौ ओमफ्राय इसोर होनबाय दाथ' कार्ड मोना नोङो कार्ड मोनबाबो साइन जानाय नङा बैयाव थां अनलाइन खालामना लां होननानै होनबाय माबाया ओमफ्राय जाबाय आरो बिनि थाखायनो बेसेबा खादाव हैबाय हौवाया थांबावासो बानानै नङाबा बाइकआनो दङ बाइकजों थांबानो जायो दसेनो लाजिनाय दसेनो थाङा मुवा आंखौसो दिगदार
आंनि खामानिखौ मावना होआखैना अरुणदयनि फैसाखौ थाइसेबो दांनो होआखै मोजां बायसा मोनदों खेबसे आंखौबानो नाय हाबग्रोसै नै जोंनियाबो अरुणदयनि मालिक जाबाय ओमफ्राय लोगोफोर आथुर बिथुर गुदुं गुदुं खामखाव खानसि जाबाय आरोना लोगोफोरा उपाय गैया थावबाबो दिनैनि बोथिसेखिनिया जागलायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दासान्दि बिराद भाइरेल भिडिअ नुगासिनो दंना नोंथांमोना गथ' गोरलैनि सोमोन्दै इनिफ्राय बेनि सायाव आंबो फंनैसो बुंनोसै ना लोगोफोर इनिफ्राय बेखौ बबाव जादों बबाव जायाखै आं माने बुंनोनो थाङा जायखिजाया बुंगोन आरोना लोगोफोर दिनै जोंनि एसेबां माने गोरबो बिखानिफ्राय जोनोम होनाय निजेनि फिसाखौनो जुदि बेफोरबायसा गारनानै थांनो हायोब्ला होमबा नोंथांमोना मा बिमा होनना साननानै लागोन बै जोनोमगिरि बिमाखौ होनदां लोगोफोर बे बिमानि गोसोआव बिखा बिख्लो दंना गैया बेखौसो आङो सानदों आरोना दिनै जों सासे गथ' जोनोम होनो थाङोब्ला नर्मेलानो जा सिजारिङानो जा गावनि जिउजों जुजिनानैसो जोङो गथ' सासेखौ जोनोम होनो हायो नंगौना नङा लोगोफोर दिनै एसेबां गोरलैयै माने गावनि गथ'खौ जोनोम होनानै बियो आलाय सिलाय औवा गुदियाव गालांदोनो औवा गुदियाव बा जिगाबाव ओरैनो दार सोरबा जिगाबावबो होनदो सोरबा औवा गुदियाव होनदो सोरबा बिदिनो माबा मोनसे आरोना खोनानायावथ' अनेक खोनासिगोन जियानो जादोला आलाय सिलाय बेफोरबायसा गारबोनाङा आरोना एसेबां अना खाना नोङो जुदि जोनोम होनो गोसो गैया नों सिगाङावनो जुदि माबा मिथिदोंब्ला नों गाज्रि खालामखा जेन'बा जियानो जा हाबा जानायानो जा सेंग्राया माबा सिख्लायानो जा बुंनो थाङो आरो आंना लोगोफोर नोङो जुदि इफोरबायसा माने जोनोम होलायनाय लामायाव फैनाङा जुदि नोङो नाङा गोसो नोङो इखौ माबा खालाम नङा होमबा नों लोगोफोर अनेक माने आजिखालिथ' अनेक राहा दं नङा होमबा इफोरबायसा जोनोम होयिनि सिगांबो माबा मोनसे खालामनो हानायनि राहा ओमफ्राय दिनै जोनोम होनानै एसेबांबा आलाय सिलाय खालामलांबाय बेसेरा रोनाव रोफाव गथ'आ गाबबाय आयै खास्रि बिस्रि बिमा गैया बिफा गैया दिनै गथ'आ गोरलै समाव रावनिबो गाइखेर मोनजाया बा बिमानि गाइखेर मोनजाया एसेबांबा माने दुखु आरोना लोगोफोर आं भिडिअखौ नुना बिराद माने गोसोखौ बिराद गाज्रि मोनदों लोगोसे माने बै जायबा जोनोम जानानै गालांनाय बै बिमाखौ बिराद सिं मोथो बिराद रागाबो जोंदां आं खाथि मोनबा बिखौ खुफ्लेगौमोनबो लोगोफोर मिथिनाय मोनबा आरोना मिथिनाय मोनबाथ' बिखौ खनसेबाबो थाव होगौमोन आं दिनै जोङो बेसेबांबा दुखु खस्थ'जोंसो सासे बिमानि सासे गथ'खौ जों जोनोम होयो नर्मेलानो जा सिजारिङानो जा बेसेबांबा दुखु खस्थ'जोंसो जोङो जोनोम होयो माबोरै बेफोरबायसा आलाय सिलाय माने डाक्टर गैया अजा गैया बेफोरबायसा माने जाखुमाना बोरै बिदि गालांलायदोंमोनखो आसरित घटना नोंथांमोनाथ' नुगासिनो दं दा फेसबुक बा इउटुबफोराव दायो गथ'खौ माने बेलेग मानसिया आबोर खालामबायनो आरोना अननानै जोंनि बर'नो आबोर खालामलायाबा माथो ना आरो बोरैहाय नायना थानो एसेबां अन्थाव बाथाव एसेबांबा अना खाना गथ' गोरलैखौ बोरैहाय गाबहोबाय थानो बा मालायनि फिसाबालाय माथो खालामनो ना माबा मोनसेबाबोथ' राहा लानानै आबोर खालामनानै गथ'खौ फोथांनांगोन नङा होमबा जिउआनो दङ नालाय जिहेथु इनिफ्राय माने बेसेबा गाबदो अना खाना आयै इसोर इनिफ्राय बेबो हौवासासोबाव गथ'आ लोगोफोर हौवासा गथ'सोबाव सख्ल' बख्ल' ओरैबायसा मोजां आयौ जाय गथ'खौ जोङो खायसे मानसिफोरा जेसेबां नागिरबाबो भगबानाव बिबाबो माने गथ'खौनो खायफा मोननोनो थाङा नायदो होमबा बिसोरो एसेबांबा गोरलैसो इसोरनि थाखाय गथ' जोनोम होनाय गथ' खांनायफ्रा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माने बि बिमाखौ नुसननाय मोनबाथ' जायगायावनो खतम खालामनांगौमोन जियानो जादोला भिडिअखौ एसे नायना लाबानो जाबाय नोंथांमोनाबो बिराद दुखु मोनगोन आरो मा बिमामोन बियो सफैगोन नोङो गागेबो जाथार माथो फाला लोगोफोरनाय जोंनि बिकिया जुलिनि सिङाव थानाय बाटासिपुर एरियानि आबै सेन्टाराव सोरबा सासे नैबे गथ'खौ जोनोम होनानै दिनै फुङाव गालांदों दा बेखौ मोनसे न'खराव नै जोंहा फंबाया लाखिबाय दा बे गथ'खौ नै बिराद मोजां हौवासा ना हिनजावसा हौवासा ना आयै गोजा जाथार बिराद मोजां गथ'आ बेबा सोर गालांखो बेफोरबायदि जोनोम होनानै सोर बिमामोन सोर बिफामोन बेफोरनि गथ'नि जोनोमगिरिफोराबा अन्थाव बाथाव नै एकदम नै दासो साफा खालामनानै गथ'खौ बामनानै लागासिनो दं नै जि अन्थाव थावखा गन्थङाबो गोलावथार नै बिथाङा बिराद अनफावरिखाय बे गथ'खौ लाखिबाय आरो दायो
जारलासो मा बिमामोन बियो नै लोगोफोर आबै सेन्टार जयपुर गामि औवा खनायाव गालांनानै थांदों दिनैनि इसां अना खाना गथ'खौ नायलाय आयै अन्थाव बाथाव मा गोसोजों गालांनो हाखो बे बिमायालाय नाय बिराद लेथ्रा थै गोजामोन आरोना साफा थुखैनानै बेबायदि कम्बलाव फिनफबनानै दोनफैनायाव गथ'आ जि मोजां अन्थाव उन्दुलांखादों नै आयै अन्थाव बाथाव इसां मोजां गथ'खौ बिखायानो गावग्लिजोबखायो लोगोफोर नुबाथाय ओमफ्राय लोगोफोरा सोरबा बिराद नाम्बार आरो फन हरनानै आंनियाव बे गथ'खौ बिहरगासिनो दङ खिन्थु बे गथ'खौ जाय मालिका मोनदोंना जोंहानि न' खाथिनिनो बिस्रा रावनोबो हरा गावसानो खांगोननो आरोना बिराद मानसिया बिफैदों खिन्थु रावनोबो हरनाय जानाय नङा अननानै रावबो आसा खालामनाङा दे लोगोफोर